खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों स्पस्त' खालामनो नागिरदों। बेनो जाबाय थांनाय 4 अक्ट'बर खालि बर'नि सासे दैदेनगिरिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गांसे लाइजाम लिरदोंमोन आरो बे लाइजामनि गेजेरजों 30 सेप्तेम्बर खालि आसामनि मानाव गिदिर गभर्नर बिथाङा आसामनि ब्लक डेभेलपमेन्टफोरखौ पुनर्गठन खालामनायनि जि निर्देश होदोंमोन, बेखौ बिटिसिनि जिथु कनस्टिटिउसनेल राइट्स बेखौ भंग' खालामदों होननानै अजद दैखांदोंमोन। आरो बे लाइजामनि गेजेरजों बिथाङा गावखौनो सिक्स सिडिउलनि सासे स्पेसियेलिस्ट होननानै प्रतिस्था खालामनो, गायसननो नाजानायखौ नुदों। आरो लोगोसे बिटिसि सरकारा गावनि ओनसोलाव थानाय ब्लकफोरखौ दाखांफिननायनि, रिकनस्ट्राक्ट खालामनायनि जि बेबस्था, जि खामानि, बेखौ मावफुङाखै, दलर जिरायनानै दं होननानै बिथाङा अपवाद मोनसे होनो नागिरदों। खिन्थु जों बेखौसो बुङो जे बिथां बुंनाय बायदि, बिथाङा अजद दैखांनाय बायदि रायजो सरकारा काउन्सिल सरकारनि जिथु कनस्टिटिउसन राइट्स बेखौ खुनु दिन भायलेट खालामाखै। बरन्स रायजो सरकार आरो काउन्सिल सरकार मोननैजों बुजा बुजि थानाय खामानि मावलांगासिनो दं। आरो जेब्लानो जोंनि काउन्सिल सरकारा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो मोनो, रायलायो, अब्लानो बिथाङा बिथोन होयोमोन काउन्सिल सरकारखौ जे नोंथांमोना काउन्सिल सिङाव थानाय ब्लक जि रिअर्गेनाइजेसन बेखौ नोंथांमोना खामानिखौ मावफुंनांगौ। बेनिखाय बै दैदेनगिरिया बुंनाय बायदि, अजद दैखांनाय बायदि रायजो सरकारा काउन्सिल सरकारनि कनस्टिटिउसन राइटखौ भायलेट खालामाखै। बिथाङा बेबायदि अजद दैखांनायनि गेजेरजों काउन्सिल सरकार आरो रायजो सरकारनि गेजेराव मोनसे गोरोन्थि सानलायनाय, मिसआन्डारस्टेन्डिं क्रियेट खालामनो नागिरनाय बायदिखौ नुहुरदों। आरो लोगोसे बेखौबो बिथाङा बुंनो नाजादों जे गावल'सो काउन्सिलनि सोमोन्दै सिन्था खालामो आरो काउन्सिल सरकारा जेबो खामानि मावाखै, दलर जनायनिफ्राय जेबो मिथिया, बेबायदि गावनि सांग्रांथि, गावनि गोरोन्थिखौ फोरमान खालामनो नागिरदों। आरो बिथांनि बे नाजानायखौ जों सोंखारियो, मानोना बिथाङा अजद दैखांनाय बायदि काउन्सिल सरकार आरो माबाया रायजो सरकार काउन्सिल सरकारनि मोनथायखौ खुनु दिन खर्ब खालामाखै आरो खालामनायबो नङा। आरो काउन्सिल सरकाराबो बिथां अपबाद होनाय बायदि, बिथाङा अजद दैखांनाय बायदि दलर जिरायनानै थायाखै। जों काउन्सिल सरकारा 3 सेप्तेम्बर खालिनिफ्रायनो डिआरडिनि गेजेरजों ब्लकफोरनि पुनर्गठनखौ, रिअर्गेनाइजेसनखौ जागायदों आरो 30 सेप्तेम्बर खालि जा मानगोनां आसामनि गभर्नरा मोनसे डिरेक्सन होनानै एसअपिडि, बे बिटिसि काउन्सिल सिङाव थानाय ब्लकफोरखौ दाथायफिननो थाखाय मोनसे एसअपि दाना होदों। आरो बे एसअपिनि थिननाय बायदि काउन्सिल सरकारा बे खामानिखौ मावगासिनो दं। बेनिखायनो जों काउन्सिल सरकार दिनै जिरायनानै थायाखै, उन्दुनानैबो थायाखै, गावनि दायथ'खौ मान फालन खालामगासिनो दं। आरो बिथाङा लाइजाम हरनायनि सिगाङावनो जों काउन्सिल सरकारा बिटिसि ओनसोलनि ब्लक दाथायनाय, दाथायफिननायनि, रिअर्गेनाइजेसननि खामानिखौ मावगासिनो दं। बेनिखायनो अजथायै अजद दैखांनाय बर' दैदेनगिरिनि आसामनि गिबि मन्थ्रिनि लाइजाम हरनायनि गेजेरजों जि मोनसे गाज्रि बारहावा सोमजिहोनो नागिरदों, बेखौ जों सोंखारियो आरो रायजो राजाखौ खावलायो जे बेबायदि गावखौनो जोबोद काउन्सिलनि स्पेसियेलिस्ट हिसाबै फसंनो नाजानाय बिथांनि बे नाजानायजों रायजोफ्रा जाहाथे दैदेनजाया आरो जों रायजोफ्रा काउन्सिलनि जि मोनथाय बेखौ मोजां बुजिनानै बिथांजों दैदेनजायालासिनो जोंनि स्थितियाव जाहाथे थिग थायो, बेखौनो खावलायनाय। जों खावलायदों रायजोफ्रा जाहाथे बिथांजों परिसय भुल, बिथांनि जि गोरोन्थि। सावगारि दिन्थिनो नागिरदों, बेखौ जाहाथे फोथाया। मानोना जों काउन्सिल सरकारा कुनु दिन गावनि दायथ'खौ मावालाबानो थायाखै, गावनि दायथ'खौ पालन खालामालासिनो थायाखै। आरो स्टेट सरकारबो, रायजो सरकाराबो कुनु दिन जोंनि सायाव, काउन्सिल सरकारनि सायाव जाबसिननो होनो नागिराखै आरो काउन्सिल सरकारनि जेबो मोनथाय बेखौ हेंथा होनो नागिराखै। मानोना जों अरायबो बुजा बुजि थानो खामानि मावदों आरो चिफ मिनिस्टारा अरायबो पजिटिभ दृष्टिभंगिजों, पजिटिभ नोजोरजों बिटिसि काउन्सिलखौ सालायलांनो थाखाय बिसोरनो होबाय थादों आरो होलांबाय थादों। ना बिथां जिहेथु काउन्सिलाव आं पिएनआरडि डिपार्टमेन्टखौ नायदों आरो जों पिएनआरडि डिपार्टमेन्टआवनो बे ब्लकनि बाथ्राया फैयो। खिन्थु जों माबा हिसाबै जों इटिमध्येबखौ स्टार्ट खालामबाय, बिथाङा लिरनायनि सिगाङावनो खामानिखौ जों स्टार्ट खालामबाय आरो दा सोलिगासिनो दं। बे माबाखौ ब्लक रिअर्गेनाइजेसननि खामानिया सोलिगासिनो दं। इटिमध्येबे जों गार्जेन मिनिस्टार, बेनिफ्राय एमएलएफोर आरो डिपार्टमेन्ट सेक्रेटारि बायदिसिनाखौ लानानै मोनसे कमिटि दाबाय आरो बे कमिटिनि गेजेरजों जों खामानिखौ मावगासिनो दं। बिथाङा लाइजाम हरनायनि सिगाङावनो जों बे खामानिखौ स्टार्ट खालामदों, बेनिखायनो बिथाङा लिरनाय लाइजामा जेबो मुल्य गैया।